Halo logoफोर जों दायो ट्रेनाव दोङो थांबाय दों आरो जोङो माने रंगियानिफ्राय मोनानि 4टा बाजानि ट्रेनाव जबाय आरोना जोङो ओमफ्राय नै दा 4:30सो जाबाय एसे लेट जादों ट्रेना जों दा थांगासिनो बेनिफ्राय फैदो गाबोन सानजौफुनि 2टा बाजियाव जोङो टाटा मोनहैगोन आरोना टाटा नांगोन होननानै बुङो हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो जों नैले थांनो जालायबाय जों दा थांबाय दोङो नै ट्रेनाव दोङो मैं बोल रहा हूँ तो ये पापा भी बोल दिया है ना मा बुङो आरो थांनो बाबाबो थांनांसिगोन नङा होमबा लोगोफोर जबानो बेबायदि न'आव थांबा न'निफ्राय फैनो बायो आरो जबाव थाबाथाय न'आव थांनो बायो थांनो बाबाबो जाया बायाबाबो जाया उपाय गैया उदैनि थाखाय गथ' गथायनि थाखाय मावनो गोनां जायो हेलो भाई कैसा लग रहा है अभी बताओ अच्छा लग रहा है लाइट तो थोड़ा लगा के दिखाओ हाँ ini kasih ada komlalo जाबाय थागोन मैयायो मोनायाव जायै लोङै उन्दुना थाबाय ओंखामाथ' जों मैया न'निफ्राय लाना फैखादों आरोना ओंखायनो जेबो दिगदार जायाखै न'निफ्रायनो लकेल दाउ जल बनायना लाना फैखादोंमोन जानानै उन्दुना थाबाय ओमफ्राय नै दा सोरांलायबाय सोरांनानै आरो बोथिसे जाहांलायबाय मैयानि ओंखामखौनो थोब्ले माब्ले जाबाय आरोना बे बाहेरनि बायना जानायनि थाखायथ' मोजाङानो आरोना गोरानबाबो नै जाबाय ओरियो दोङो लोगोफोर बेफोरखौ बेसेबां जानो डार्क फेन्टासि बिस्किट नै बेगावबो पुरा एकदम जानायल' भर्ति आरो मोनसेयाव बाट आरो फ्राय बुस्थुफोरखौ बिस्किट्सफोरखौ ड्राइ फ्रुट्सफोरखौ जानानैसो उदैया बुङाना जोंनिया बर' मानसि बेदर जानो लुगैखायो ओंखाम जानो लुगैयो आरो नै बेयाव दोङो साहा बानायना लाना फैखादो आरो नै मोनसे मनायाव आरो नैले जखाय सेन्टार लाबदो लोगोफोर नैले आङो जखायखौ लाना फैदो खिन्थु जखाय बिदैखौ लाना फैदो जखाया माथो गावनो बेरोनो गेस जानानै इनिखाय आङो माबा खालामखादो हल खालामखाना फैदो पिनदो फिसा एकदम हल सुफ्लंदो आरो सुफ्लंबा माने बेरा आरो इनिखाय सुफ्लंना लाना फैदो जखाय बिदै नै बथलनि सायाव आरो सुफ्लंदो बिजिदो फिसाके अभी नहीं हुआ था सोर नायगोन नों इखो सोर नायगोन आं इखो कमान्डेन्ट साहब नायगोन लोगोफोर आंनि कमान्डेन्टआ बसआ बिहरदो कमान्डेन्ट बसआ बिहरदो इनो हैगोन आं जखायबो दैखो मा खालामगोन फ्रिजाव सोगोन फ्रिजाव सोना एकदम सिल बनायगोन थान्दा बनायगोन होनना बुंगोन सार देसि बियार लाबदो नोंथांनि थाखाय होननानै बेसेबां बथलसो 1000 थाखा लोगोफोर आं जखाय लोंना गाहाम नाङा सेरेब लोंनाबो गाहाम नाङा बाट आं बे नै गोदैखौ बाहाय लोंना गाहाम नाङा आरो आंबो कापसे लोंगोन बहुत मजा नांगोन इन्ट्रेस्ट नांगोन हाय हाय व्हाट मैं ठीक हूँ अभी यहाँ पे बैठा हूँ जस्ट क्या कर रहे हो और चलो गाइस लाइक एंड सब्सक्राइब लेट्स कीप स्टार्टिंग ओके वास लेट्स स्टार्टिं मेरे तरफ दा लोगोफोर आं नै गासिबो आंनि सना रुपा हिरा गासिबो लाजोबखाना फैखादों आरोना माने न'आव गारबोआखै न'आवलाय आरो सोर थानायनि गारबोनो नङा होमबा ओमफ्राय बारा बेगावबो लानो हाया बेगावबो बिराद रिस्कि मानो होनबा दब दोथिङा लाना थांबाय आंनि बिखाया खावसे बेनिखायनो गानखाजोबनानै लाना फैदों आं नै सासेया माबा थानो गोनां जाबाय एंबाय आरो बे सांगाल ट्रेभेल नोंसोरखौ हराव गाइस आज तू लाइक एंड सब्सक्राइब करना आं हारसिंनो बेसां नेदो आइ मोनसे गान दुखर आइ मोनसे पिल्लो दे दो बेटा एक पिल्लो दे दो उसको हरसे बेटा दे बिमा दे हमख्रबे आदे खानिबो हमख्रबे आदे आंसो बेसां नेनांदो इसनि बेखौ उरुन लांनो नोंसोर सोरबा दब थिंना लांबा मा जानो हरसे नेबे आदे आङो हरसे नेगोन दां लोगोफोर आंबो नंगौ नंसोदो बिराद अ हराव एमान नेदो आङो नोंसोर खानैखो लोगोफोर आंबो बिराद नंगौ नंसोदो बुजा मालायासो इयाथ' हमख्रदो आंसो नेगासिनो मिथिबायना ओमफ्राय आरो फिसाज्लाखौबो माने दसे समाय बिदि दोनदोंमोन हराव हरावनो 3टा बाजिनो आं आरो थिखांना लाना फैफिननो गोनां जादों मिथिगोना नंगौ फेफाखा माने बिमाखा आरो बिदि खारोना नङा लोगोफोर आं बिराद खस्थ' मोनदों हराव खानैखौबो नेगोन दे नों नेना नाङा नोंसोरो इमान हमख्रदो बिनि थाखायनो गथ' उन्दुनो हायाखै बिदिनो खुसुर खालामबाय दैया रागा जोंलायबाय आरो मानो उन्दुआखै नों माया माबि होननानै उनाव आङो थिखांना लाना फैबा माला होलायबाय आरो हमख्रनाय मोनसेया सोर आं हमख्रदो आरो होमबा नों हमख्रखोबालाय सोर हमख्रदों होमबालाय बेसा हमख्रनाय
anda horse duty ini macam macam ongkron nanti sana ongkron mata neng baru berat dialog mari lagi Gontong tiang ongkron itu mati ongkron Ani kan berat kostum anda biaina ini apa lagi per ya VIP aina na saya baheron niat hana denar ini lagi per niat hana den bata bahir ni manse bituron nuhura ada benda kayak yo niat hana de ada niat hana ini tak jangan baheron nuhura isi dikdar jada berat लेमू चाय चिकन भी है डबल अंडा भी है चाय भी लेमू चाय डबल अंडा बिरयानी चाय लेमू चाय पूरा पर्दा लेके जाओ घर में खोल के पर्दा लेके चला गया खोल के खोल के चला जाता है लोग गलती से रह गया था तुम्हारा हमारे खट्टे अंगूर चला लोगोफोर नै जोङो रान्चियाव थांनाय बासाव जबाय नै जाकुटलुआ बेटा क्या तुमको बस में मजा आएगा बहुत हाँ अगर हम जल्दी से पटना में पहुंच गए तो वरना बस में घूमने को नहीं मिलेगा जल्दी नहीं पहुंचेंगे बेटा बहुत टाइम लगेगा क्या 100 मिनट अच्छा और मुझे तो बस में मजा आ पाएगा यहाँ पे तो एसी कूलर है हाँ वाह मैं आज तक ऐसे बस नहीं लिया ना नहीं आज ले लिया ना हाँ इसको हटाना प्लीज रुको हटाएंगे रुको पापा को Ini lagu perjalanan Tata Nagar Mango Bus Station mau tiba. रान्चिनि थाखाय बास Rancini लाबाय pakai bus labai. Ini jabai Mango Bus Stand. Lagu pernia Mango Bus Stand ah. Ini jabai Mango. वाह ये कौन सा बस है यार और लोगोफोर टाटा नगरनिफ्राय रान्चि मोनफैबाय ओमफ्राय फैयै नै हर जाखाबाय 3 घन्टानि लामामोन आरोना 3 घन्टा 3 घन्टायानो होला दे 3 घन्टानि लामा ओमफ्राय रान्चि मोनबाय दसे थानानै आरो ओंखारनो जालायबाय ओंखारखांनानै आरो क्वार्टारसिम थांनाय टेम्पु लानांगोन बिराद हाराखास्ति जाबाय आरोना बिराद खस्थ' एकदम नै बारे बासाव जनो हालिया सेस Ini lagu perjalanan Ranchi मोनफैबाय. Ha? Pakai motorbike ini auto gakenan थांबाय आरो जों दा भारा 900 थाखा भारानो ini kasih apa PT आरो ini Google Map नायगासिनो दङ काला चस्मा मा खालामनो आरो हर जाबाथाय भारा खालामना गारि अट' मोनलाबाय जायगायाव दा पात्राथ' थांबाय दोङो रान्चि सिटिया नाय लोगोफोर हर जाबाबो हर बायदि नाङा लाइट एन्ड लाइट माने हर जाना थायो जोङो न' मोनैनि लोगोफोर न' थांनि बेनि उनाव जालायगोन लोगोफोर मोनफैबाय न'आनो माने ओरैबायदि फुख्रा जाजोबना थादो नै न'आनो गासै एकदम सिजुमदो एकदम बुस्थुफोरा गथाय नै धुला बाजुमना दोङो लेट्रिन बाथरुम सब धुला ओमफ्राय एकदम नै दै सिजुमना दोङो नैथिंबो दै सिजुमना दोङो न'मा न'आबो नै एकदम सिजोमनानै दोङो हिटारनि हिट मा गोसोम जादों बेबो खिथा रोङा नै धुलाया एकदम माने अबस्था गैया जाना दोङो न' गंसेया फायनानै एक्क' साफा खालामाखै दा नै हिटार लगायनानै एसे रुमखौ गुदुं खालामदो ओमफ्राय नै हिनाबो सिजोमना दोङो इथिंबो सिजोमना दोङो नै सेस बरबाद एकदम सिजोमखादो नै न'आनो बिसनायाबो एकदम धुला बाजुनानै बुख्रा जाजुना दोङो खोबना गालांखादोंमोन प्लास्टिकजों मोजांनो थेवब्लाबो बुख्रा लोगोफोर बिराद मेंबाय माने टेक्सि बुक खालामनांगौमोन जोङो अट' बुक खालामफ्लांना लाबाय मानो होनबा गारिखौनो मोनखायाखैमोन आरोना मोनासैबा जि मोनबाय बेयावनो फैबाय अट'खौसो लानानै फैबाय
माने अला मोनगौमोन आरो आधा घन्टासो नेबावबा जों आरो नेयासै नेनो बायालासिनो जोङो थाब थाबनो मोनहैथों होननानै अट' फैबाय मालाय मोखौ गारि फैनो फैबाय फैनायावनो लेट जाबाय आरो ना